गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनैयो भेरगाव जिल्लानि सिङावनो थानाय खाग्राबारि बियाब दुलाराय बाथौ गोथौनि थानसालिथि बे गेवलां मेलाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बेवहाय रायजो राजाफ्रा जि थांखिजों बे साननैनि हाबाफारि लानानै बोसोरारि जथुम्मा लोगोसे बे गेवलां मेलाव मोनफ्रोमबो हाबाफारियावनो जेरैबायदिहाय रायजो राजाफोरनि मदद आरो बाहागो लानाया थारैनो गोजोनथाव। बेयाव लाइमोन आफादनिफ्राय जेरैबायदि बेवहाय बाहागो लानांगौ बेबायदि बाहागो लानायखौ फ्राय नुदों, जायनि थाखाय जोङो बुंनो हायो जे बे बाहागो लानाय लाइमोनफोरनि लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला पर्यायनि आरो दख'रानि बेबायदि फरायसामोनाबो नैबे मेलाव बाहागो लाफैदों आरो लाइमोनफोरनि गोबां अनजिमानि बेवहाय सोद्रोमाफोरा बाहागो लादों, सावरायनायाव नुजाफैदों। थारैनो गोजोननाय मोनदों आरो बिदिनो रायजो राजाफ्राव फैनानै जेरैबायदि बेवहाय मेलाव बाहागो लाबाय, बियो जोंनि थाखाय मोजां। आरो बिदिनो बे ओनसोलनि गासै रायजो राजाफोरा अरायबो धोरोमनि मोनफ्रोम हाबाफारियाव बा धोरोमनि मावनो गोनां फालिनो गोनां बेफोराव जुथाबनानै जे साफ्रोम बर' सुबुंफोरा जेन धोरोमनि गियान लानानै जोंनि समाज हारिमुखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामो आरो जिउ खुंलांनायाव आलो गोजोन मोनसे राहा लामाखौ मोनलांनो हायो, बेखिनिखौ नुहुरदों। आरो बेबायदिनो बे खाग्राबारि ओनसोलाव रायजो राजाफोरा धोरोम सरसानि गेजेरजों धोरोम फालिनायनि गेजेरजों जोंनि सोदोमस्रिखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामनो हागोनखौ मिजिंथिनो हागौ। धोरोम सिबिनायनि बेलायाव दाननि फारसे गोबां सुबुङा आवगायनायनिफ्राय फावसिनाय थायो, बेनि बेलायाव धोरोमखौ जों जुदि जोंनि गेजेराव अराय सम गोजोर खालामनो गोनां जायोब्ला, अब्लानिया जेरै जोंनो बायदिसिना धोरोमनि खामानिखौ मावनो गोनां जायो, बायदिसिना हाबाफारि लानो गोनां जायो। आरो बिनि मादावनो जेब्ला जों हाबाफारिखौ खालामनो थांगोन अब्लानिया जोंनो थानसालियारिफोर नांगौ। बेखायनो थानसालिया मोनसे जोङो इसोरखौ गाबज्रिनायनि मोनसे थावनि। बे थावनिया जुदि साखोन सिखोन जायोब्ला, साबगा हामगा जायोब्ला, अब्लानिया जोंनि गोसोआवबो नाङो, गोसोआव गोहोम खोख्लैयो। बेखायनो जोङो इसोरनि मुङाव दान होनानै जोङो इसोरनि मोनसे मोजां खामानि मावनानै जिउआव मोनसे मोजां पुण्य मोनसे आरजिनो हायो। आरो इसोरनो दान होनानै सासे मानसिया गावनि गोसोखौ मोनसे सैथोथानि लामायाव लाखिनो हायो, गोजोननायाव लाखिनो हायो। बियो नंखायनो ओरैनो थाङा इसोरनो दान होनाया। इसोरजों जेब्ला सासे मानसिया बिदिनो दान होनायनि गेजेरजों सोमोन्दो लाखिनानै इसोरनो थाखाय मोजां खामानि मावनायानो जाबाय गावनि गोसोनि साननाय हनायखौ मोजां खालामनाय। बेखायनो इसोरनि मुङाव दान होनाया सासे मानसिनि मोनसे गेदेर खामानि, मोनसे महत खामानि आरो पुण्यनि खामानि होननानै जोङो बुंनो हायो। आरो बिनिफ्राय जिउआव मोनसे मोजां फिथाइखौबो मोनो होननानै जोङो फोरमायनो हायो। आरो बाथौ सिबिनायनि बेलायाव बोलि आरो बिबार बाथौ बेबायदि जानानै बेखौ फोसाबनो थाखाय जोङो धोरोमारि सोलोंथाइनि बागै रायजो राजाफोरनि गेजेराव जोङो गायसनगासिनो दोङो जे धोरोमखौ जोङो फालिनो थांनायाव बेवहाय जोङो हिंसा आरो बेनिफ्राय जिउनि फोजोबनाय बे खामानिया थानो नाङा। बे खायसे जों फारागथिखौ फोरमायदों। सोरबा सुबुङा माबा मोनसे फुजा होनो थाखाय बे माबा मोनसे फुजा नागिरदों, जेरै सिगाङो गोदोनि मानसिफोरा राजा महाराजाफोरा बिसोरो सक्ति मोननो थाखाय बिसोरो फुजा होयोमोन आरो बे फुजायाव बिसोरो खायसेया बोलिबो होयोमोन। दा बेबायदि प्रथा दङमोन आरो गोदो। दा बिदिनो फुजायाव सोरबा होनायखौ जोङो बुंनो थाङा, खिन्थु जोङो धोरोम, बाथौआ जिहेतु धोरोम नालाय, बे बाथौ धोरोमखौ जों फालिनो थांनायाव, बाथौखौ फुजिनो थांनायाव जोङो बोलिनिफ्राय गोजानाव थायोब्ला गाहाम होननानै जोङो सानो। मानो होनब्ला धोरोमनि नितियानो जाबाय, धोरोमनि दिन्थि बा आदर्शआनो जाबाय अहिंसा। जेराव हिंसा थानाङा, मोनसे खान्थिया थानांगौ, मोनसे पबित्रताया थानांगौ, मोनसे सौन्दर्य थानांगौ, समायनाया थानांगौ। बेयाव जुदि हत्या थायोब्ला मोनसे हिंसा खामानि मावनाय जागोन, अब्लानिया धर्मनि जिखिनि सौन्दर्य, धर्मनि जि समायहाबनाय, बे मोनसेया थायो। आरो बेखायनो जोङो खावलायो जे जोङो गोरोन्थि जुदिब्लाबो जोङो धोरोमखौ फालिनो थांनायाव, फुजिनो थांनायाव बोलि होदोंब्लाबो दा बिनिफ्राय गोजानाव थांनानै एक्सुवेलि जोङो थार सैथो मोनसे गोसोजों इसोरखौ सिबिनो थांनाया साबसिन होननानै जोङो रायजो राजाफोरखौ खावलायो। दा जों सिबियारिफोरनिफ्राय बेखौनो फोरमायनो हायो
जों दुलाराय बाथौ गौथुमा दासिम जोंनि बाथौ धोरोमखौ जोंनि समाजाव साबसिनै जोङो सुबुंनि गोसो गोरबोआव सोना होनो जोङो नाजादों आरो बाथौ धोरोमनिफ्राय जोङो धोरोमनि सोलोंथाइ मोननानै समाजखौदि जोङो मोजाङै गायसननो हागौ, समाजखौदि मोजाङै दैदेननो हागौ, गावनि न'खरखौदि मोजाङै दैदेननो हागौ, बे गासै धोरोमनि जिखिनि मोजां बानजायनाय बिथिं, बे मोजां बानजायनाय बिथिंखौ सिबियारिफोरनि गेजेराव फोरमायनानै आरो बेनिफ्राय जोङो बायदिसिना हाबाफारिनि गेजेरजों आरो बायदिसिना सावरायथायनि गेजेरजों सुबुंनि गेजेराव धोरोमनि सांग्रांथि लाबोनो थाखाय जोङो आवगायलांदों आरो बिदिनो माने धोरोमखौ फालिनायनि फोजाखांनाय आरो फेहेरनाय, फोगोमनाय, फोजौनाय बे खामानिखौ जोङो मावलांगासिनो दं। थेंक इउ।